खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ फिन खनसे जासिनाय थाबाय। मानोना दिनै 9 खालार आसाम एसेम्बलिनि बिसायख'थिनि भट होनाय हाबाफारिया फुंनि 7 रिंगानिफ्रायनो जोबोद मोजाङै जागायबाय थादोंमोन रायजो राजा नोंथांमोन। आंबो न'आव गैयामोन, नोंथांमोना मोनथिखागौ आं न'आव थाया, बिनिखायनो आंबो मोनसे फिसा टाउननिफ्राय नोगोरनिफ्राय भट होनो थाखाय गामि फारसे आंबो फुंनि 6 रिंगायावनो आंबो ओंखारलांदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। मानोना ओरैबायदि स्रिं स्र' गारि गंसे गैया रायजो राजा नोंथांमोन। थांनानै नायबाय, आंथ' सानदोंमोन आङो देग्लायनि एबारनि बिसायख'थियाव भट थुनो मोननाय नंला नामा, होनो मोननाय नंला नामा, बेबायदि सानदोंमोन आरो रायजो राजा नोंथांमोन। मानोना इसोराबो अनो, ओंखायनो इसोरखौ फोथायनांगौ आरोना, इसोरनि सायावबो जोङो फोथायनायखौ लाखिनांगौ। मानोना इसोराबो अनो। बोरैबा आङो ट्राक लाखिदोंमोन, गोबां गारि लाखिदोंमोन आं, गंसेबो माखासे ट्राकफोरा लाखियाखैमोन, नाथाय सासे बे कार लानानै फैबाय थादोंमोन। एकदम लखिमपुर थांनाय दै रायजो राजा नोंथांमोन, लखिमपुर थांनाय गंसे कार फैदोंमोन, बेखौ लाखिनानै फोरमायनानै आङो बे कारावनो 100 थाखानि जायगायाव 150 थाखा होनानै आं थांदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। थ' आङो नुहैबाय, आङो फुंनि 8टासोआवनो सहैदों, नुबाय भट होनाय हाबाफारिया 7 रिंगानिफ्रायनो जागायबाय थादोंमोन आरो जोबोद रंजा गोसो खुसियै रायजो राजाफ्रा भट होबाय थानायखौ आङो लोगो मोनहैदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। आरो ओरैबायदि दखान गलाफोराव ओरैबायदि मोजां मेथाइ सावदोंमोन, जानाय लोंनाय, अमा बेदर बायदि गोबां ओरैबायदि फुरथि आरोना, बिराद मोजां भट होनायखौ नुनो मोनबाय। आरो मानसिफोरा एसे खममोन, ओमफ्राय होनानै थांखानोसै होननानै लाइनाव थानानै आङो भटखौ होबाय रायजो राजा नोंथांमोन। थ' बिराद मोजाङै बारलांदोंमोन आरोना। नाथाय दुखुनांथावना बाथ्राया बेसो जाबाय रायजो राजा नोंथांमोन, मानोना भटआ जायैनि सिगांनो 9 खालार भटआ सौफैयैनि सिगांनो, इलेक्सना सौफैयैनि सिगांनो मोनसे जोबोद दुखुनांथावना जाथायखौ नुनो मोनदोंमोन। मानोना गाव गावनि गेजेरावनो आरोना, बिदा फंबायनि गेजेरावनो, बर'नि गेजेरावनो, बर'जों बर'नो आङो मोनसे समाव सानफ्लाङोमोन आरोना, गावनि मानसिया आर्मि पुलिस मिलिटारि बायदि थायोब्ला गावनि मानसिखौ गाव एसेबाबो अननाय थायो, अनगोन, बेबायदि नङोमोन आरोना। थ' बेबायदिखौ आं नुवासै। मानोना आर्मि पुलिस मिलिटारिनि बाथ्राया बेलेग रायजो राजा नोंथांमोन। जि जाथायखौ आङो नोंथांमोननो फोरमायनो सानदों, बेयो असे गाव गावनि बिदा फंबायनि गेजेरावनो आरोना। आरो गामि मोनसेयावनो, एरिया मोनसेयावनो, मोनसे समस्थियावनो बेफोरबायदि आरोना, नंखाय राजखान्थिनि थाखाय सोरबा दुखु खस्थ' सहायनो गोनां जादों, हस्पिटेलाइज जानो गोनां जादों, खर' दोलादों, ओरैबायदि थै लाला लिलि गनाय मोनसे भिडिअ' फुटेज नुनो मोनदों। थ' बेखौ नुनानै जोबोद गोसोआव दुखु मोनदों, गोसोआव गाबखांनाय मोनदों आरोना। मानो बेबायदि गाव गावनि गेजेरावनो मानो बेबायदि जानांगौ, मानो बेबायदि इनाय मावथावै जाथावै हाबाफोरखौ मानो मावलायनांगौ, आं बेबायदि सानदों आरोना। आरो बेखौ गोबां रायजो राजाफ्रानो बेखौ बेबायदि सानगोन, मानो बिदि जानांगौ होननानै। थ' बयबो हास्थायो जाहाथे नैबे इलेक्सना मोजाङै बारलांनांगौ, बेखौ बयबो हास्थायदोंमोन, बयबो आसा खालामदोंमोन। नाथाय नैबेखौ नुबाय, जि दुखुनांथावना आरोना। थ' बेबायदि जाथायखौ बयबो मा खालामगोन, मुगैगोन, सोंखारिगोन। थ' बियो मोनसे जायखौ सुबुं माहारिया
बेखौ माने मोजां हाबा मावदों होननानै गनायनानै लानो हाया। बेनिखायनो माने बयबो सोंखारिगोन आरोना। थ' बेबायदि आरो थ' जाथावामोन बेबायदि खालामथावामोन। थ' बियो माने जा नुबाय जिथुनाखि आङो फुङाव थांनानै जि दृश्यखौ नुबाय नुथायखौ नुबाय माने गावबा गावनि खामानिखौ बयबो माने गावबा गाव मावबाय थानायखौ आं नुनो मोनदों आरोना। मानोना गावबा गावनि भट थुनो गोनां गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ माने गाव मोजां मोननाय गाव सायख'नाय बिजाथिनो बै बेक्तिया माने थुखागौमोन होखागौमोन आरोना। थ' बेयाव बे नंखाय राजखान्थिनि मुङाव माने बेबायदि हस्पिटालाइस जानो गोनां जानाय दुखु खस्थ' सहायनो गोनां सोरबा जानांगौ बेबादि सोरखौबा खालामनांगौ बेखौ आंबो गनाया आरो रावबो गुबुनाबो बेखौ गनायनानै लानो हानाय नङा। थ' आङो मानो बिदि जायो आंबो सानफ्लाङो आरो गुबुनाबो साननो हागौ मानो बेबायदि खालामो मा जाहोन दं बिनि आन्दोआव। आरो गोबां जाहोनबो थानो हागौ बिनि आन्दोआव गोबां इसिङारि माबा माबि थानो हागौ। खिन्थु बेखौ जोङो नागिरनो थाङा जोङो बिजिरनो थाङा। अब्लाबो माने गाव गावनि गेजेराव होननाय मोनसे बाथ्राखौ माने गोसोआव सानफ्लाङो जोंनि मानसिफोरा मानो बेबायदि जायो। राजखान्थिनि मुङाव मानो बेबायदि जायो थ' जों सानो आरो बयबो सानो रायजो राजाबो सानो बेबादि दाजाथों बेबादि जानाङा बेबादि गावजों गाव खालामलायनाङा बेखौ बयबो माने हास्थायो आरोना। थ' आरो नैफोरबायदि बिसायख'थिया ओरैबायदि माने रंजा खुसि बयबो माने गाजा गोमजायै जुदि सोरबा देरहानाया देरहागोन सोरबा जेननाया जेनगोन आरो बे बिसायख'थि होननाय बिसायख'थिया मोनसे खेला बायदि नङा होमबा फुटबलफोर बायदि क्रिकेटफोर बायदि नङा होमबा बबेबा टिमा बबेबा पार्टि मोनसेया जेनखागोन बबेबा पार्टि मोनसेया देरहाखागोन। थ' देरहानायफोरा राजा जागोन राजा जागोन रानि जागोन नङा होमबा आरो नाथाय साननो थाङोब्ला माने बेफोरखौ जोङो गोरलै साननानै लानांगौ आरो नर्मेल सानना लानांगौ आरो जाय सिरियास लायो आरो बै सिरियास लाग्रा मानसिनि गोसोआवनो माने बेबायदि गाज्रि मावनो हानाय गोहोफ्रा सोमजियो। थ' बेखौ जोङो हमनो हायो बुजिनो हायो। बेनिखायनो नर्मेलैनो बेफोरखौ लानांगौ। नर्मेलै लायोबानो जाहाथे बेबायदि हानि बिगिनि खहाफोरा जानाय नङा बेखौ जोङो हास्थायो। आरो बेबादि राजखान्थि बिसायख'थिया जोंनि गेजेराव फैबाय थागोन जाहाथे उननि समफोराव आं बेखौनो खावलायो जाहाथे बेफोरबायदि जिथुनाखि हिंसायारि जाथायफोरा जोंनि गेजेराव जाया आरोबाव जाया बेखौ आङो रायजो राजा बयनिसिमबो खावलायनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों।